आंनिसो बिमा बिनि बिखौ खांनायसो जोंहा नाय महराबो नाय जोंहा बिमाजों मिलायखाया आंनि महरासो जोंहा बिमाजों मिलायो ना इखौ खांनायसो ओमफ्राय आं असलि बिनि माने अन फिसाजो आरो ना Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो हरावनो मैगं खानो फैदों आरो ना आलासि फैदों जोंहा गोदान आलासि सिमेन्ट सापरिनिफ्राय बिबारनिफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादों मा मा ओंख्रि संनानै जाहोहरो जोंहा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लाइ मैगं खादोंनो सनाफोर दिनैयो अमा बेदरजों लाइ खारै मैगं जागोन आरोना माबानि मा होनो हिनजाव गोदान रागोनिफ्राय फैनाय ओमफ्राय इसोरनो जागोन आरो नानि मोनो दे बयबो नुगोन नोंथांमोना संनानै जाहोनायखौ आलासिफोरनो गोथाव सासे नायना गोथाव संना जासिगोन आरो ना दे जागोन दे मानसिखौ नुवाखै बाल ओमफ्राय गाइस आं नोंथांमोननो जोंहानि मैथ्रु दंफांखौ बिफांखौ देखायनो ओरैबायदि साइज नायलाय सोरनिबा मैथ्रु इदि लुदु लुदु जायो आय गेम सोलिदों नालाय मैथ्रु बिफाङा बे बायसा साइज जायो मिथिबाय ना नायलाय अयथासार साइज आयै सना फुदुंगोनलां फुदुंबाय इमान मोजां आय एक्चुअली जोंहा बिमा बिफानि आखाया बिराद मोजां जोंहा बिमा बिफाया माखौ गायो बिराद मोजां जायो आरोना नायलाय मैथ्रु बिफाङा अयथासार गिदिर गिदिरखा ना एवनो जगार खालामदों नै ना फ्राय एवगासिनो एवग्रायाबो जोंहा नै बिथाङानो एवगासिनो गोथाव बनायथारगोन नामाब्रा नोंलाय दिनैबोलाय नुवाखै होमबा नै गाइस दाउ बेदर संखांबाय ओमफ्राय ना फ्राय होगोन सोर जागोन आंलाय जोंहानि न' बोराय बाहेरावनो जाथोंसै उपाय गैला न'आनो माला ओंखारबावगोन जोंहानिया नाया गोथाव जादोंना जायाखै ओमफ्राय मा ओंख्रि मोनथाय आनै बेलाहि बाथोन होयो बिलाथि टप बिराद गोबावनि उनाव दिनै मोनजासिगोन जाबाय ओंखामानो जाखांलायलायसिगोन लाजिगोन होननानै लायाखैमोन आरोना उपाय गैया जाबा दाजा जिखुनु जादो दे जाखांलायलायबाय होनदों जोंबो जादोंमोन बेयाव सबसे बारा जाग्राया बियो सबाय बिमायाबो देन्जारलै बाबा मालाय लोगो मोननायखाय गोदान लोगो मोननायखाय बिराद खुसि खाथि नोंथांमोना बबे जायगानि आब' मोनसे सेल्फि प्लिज आब' फैना सेल्फि लानो प्लिज नायलाय आंनिसो बिमा बिनि बिखौ खांनायसो जोंहा नाय महराबो नाय जोंहा बिमाजों मिलायखाया आंनि महरासो जोंहा बिमाजों मिलायो ना इखौ खांनायसो ओमफ्राय आं असलि बिनि माने अन फिसाजो आरो ना जाबाय दे दसे खालाय गैला जायखौनो हायो बिदिनो जागोन आं बिमाखौ बिदि बोखावनो हाया मानो होनना बुङोबा आं बिमाखौ अनो नों लांदो आं मासे थांनानै नों बायदि आङो बिखारनो जा नङा गावनि बिमाखौ बोखानो हागोन आंखौ नङा होमबा महराबो जोंनिया मिलायो बिमा फिसा गिदिर खोमसि नुजोबबाय दा गासिखौबो होनांगौ दे पहर जाबाय मा बुंनो सानो नोंथाङा गोदान बिहामजो मोननानै
mwjang मोनबाय Giá của mình vậy mà đấy. Mua cái nào cũng rẻ. Xong mà thử. Nhưng mà哎，刚那边在下子睡。 mà đi một bên là nhìn nhận wow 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 very very nice looking फट' खेबजाग्रा मडेल फट'ग्राफार बै सासेया मडेल नेगासिनो बे मडेल हेल' मिस्टार फट' लागासिनो बिगुमैसो औ साबिया लाबाय नै फैदो होनदो दोनलांसै आलासिफोरखौ बाय बाय होनदोब्रा आंनि चेनेलाव बाय बाय होनदोब्रा बाय बाय अंधेरा कायम रहेगा थाथ' दे बा जा थालांसिगोन नामा रले खांजानायानो दुलिबाय फैदो खोमसि माइसो दोनोबा जाहा न'आवबो दायो आं दोनना फैनोसै आलासि बिथांमोनखौहाय फे बाहाय गाखोखा अके थोनाय नङा ना नङाबा हम सुदगुरफा Boy, seru nih lama. Tado deh. Bye bye. Aduh, bye bye na bunga nih lihat nih ya. Bye bye. Bye bye gak kesubai nih man setrabu. Bangun sana pak. Guys, नै next day आवहाय आंना पार्सेल सफैदों आरोना बेनो जाहैबाय नै आदिबासी हेयर ऑयल सो बेखौहाय आङो फेसबुकआवहाय गोबां एडभार्टाइजमेन्ट नुनायखाय आङो बिहरदोंमोन आरोना दा फोननानै आंनि खर'आबो नैबे थख्लाख्लानिफ्राय जेनेबा खानाय जाबोदों बेबायदि जागोन ना जाया नायनोसै आरो जेरैबायदि बथलनि पिक्चाराव दङ माने एट्रेक्ट खालामनो थाखाय कास्टमारफोरखौ एट्रेक्ट खालामनो थाखाय होदोबो जानो हानाय आरो थावा मोजांबो जानो हानाय दिसुन खानाया मोजांबो जानो हानाय गोलावबो जानो हानाय नायनोसै नाथाय आंनि खानाया बिराद गाज्रि जाबाय गाइस आं डाइट खालामनानै आंनि खानाया बिराद गोबा जादों ओमफ्रायहाय आंना नै थिखिनियाबो मोननै नैबे मोनसे ओमफ्राय नैबेयाव मोननै ओमफ्राय थिखिनियानो नुजालायग्रा जाबाय आरोना खानाय गोबा जानानै आंनि खानाया मोजांमोन खिन्थु इसेबांबो मोजांद्राय नंखाया माने आंना खानाया जोंहा बाबानि लादों ओमफ्राय जोंहा आब'निया जि मोजां जोंहा मामानि लानायखाय ओमफ्राय नायलाय खानाया जा गयो आरोना माने मालाबा जे बिराद केयार खालामबाबो ना खानायखौहाय मोजां खालामनो हाया जेनेटिक प्रब्लेम बा जिना मोजांबा मोजां जागोन खानाया खिन्थु आंनिया बिफानो लाबायना जोंहा बाबाया बारा खानाय गैया बेखायनो आंनाबो बिदि ओमफ्राय नै आनैया अननानै आंनो एसे मासाज खालामनानै होबाय आरो हेड मासाज खालामनानै होबाय अइलजोंहाय स देट आंनि खानाया मोजां जायो ओमफ्रायहाय नायनोसै नोंथांमोनाबो रिजाल्टखौ नायनोबा आङो उनावहाय खोन्थागोन आरोना इउज खालामनानै मोजां मोनदों मा मोनदों नै हेयार वाश खालामखांबाय आं स थेंक इउ सो माच गोजान भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना बे आदिबासी हेयार अइलखौ फोननानै रिजाल्टखौ माबोरैहाय आङो मोनखो बेखौबो भिडिअ नांगौबा देनांहाय आं बानायनानै होगोन नोंथांमोना नांगौबा कमेन्ट सेक्सनाव आंनो खोन्थाहरबानो जाबाय